हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान ब्लगआव बरायलायबाय। दिनैनि ब्लगआ हालुवानि जागोन दे। नायलांदो नोंथांमोना हालुवाफ्रा माबायदि खामानि मावनाङो। मिस्ट्रि मावदोंलै लोगोफोर मिस्ट्रि। बेफोरखौ मावना जाला उफाय गैयाना। नै लोगोफोर दंफाङा नायदो खिरखि बानायगासिनो दं खिरखि। एसे मानसिफोरखौ देखायलाङो बेंब्रां मिंसि नुलालाबायदों। खिरखिनि थाखायनो रेडि जाजोब्बाय बियो। मेरला दंफां दङ नै नुवाखै दंफां एलौग्राया होखावखायो बेजों खेर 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 होनलायनाय बेयावहाय एलौगासिनो दं लोगोफोर दंफां नायगासिनो नै आरोबाव गंसे दं नै बेखौ आखाइजों एलौग्रा नायो ओरैहाय आखाइजों र' सिरिदोंथ' र' दावराव खोनादों हाथाया नुवाखै एलौग्राया ओमफ्राय लकेल दंफां गोजा नै जोङो दा एलौगासिनो दङ बेवहाय एकदमबारे बेखौ खिरखि दरवाजा खालामनोहाय एलौगासिनो दङ दा कमप्लिट जाजोब्बाय इन्जुरबानोसो खोरखि दरजा ओमफ्राय ओरैहाय थिं होनोसै नै ओरै सोरगिदिं थिं दंफां एलौग्रा मेचिनखौ नायनानै ला नै बेजों बार गयो बार बेजों नै बेजों हाथाया नै बेजोंहाय नै अखाबलाबायो नै ओरैहाय हा बिफाङावसो जिनि जादोंमोनलै आं एसे हलामागौमोन नै बे सेन नै बे लोगोफोर बे सेन बोग्रा सेन इयो नुवाखैला नायनानै ला ओमफ्राय नैबे कारेन्ट गैयाबा नै बेजोंहाय एलौवो ओमफ्राय बेनि हाथाया महाय थायो आं खिथानि र' नै बाव जोंलायखादों नै बेलाय नै महायबा दंफां एलौनांगौ दङब्ला लाबो बेवहाय एलौना हरजोंबो जों ओरैनो ओमफ्राय नैबे दंफां खि जाहैबाय एलौनायनि खि बियो खि गोजा बियो दंफांनि ओरैबायदि खि ओंखारोना नै बेखौ खासा न'आवहाय माने हानि न'आवहाय सिङाव खोनानै हा होसिननांगौ होमब्ला न'आ गोरान जायो दे खानस्रि उरनो हाया सोर मेलेम गैयिनि फिसाया बानायबायालाय दि मेचिनखौलाय बेफोरखौनोथ' सोर सानखांबायना बानाया नै नायदो मिस्ट्रिफोरखौबो सोलोंना लानांगौलै लोगोफोर ओमफ्राय दायो जोंनि खामानिया सुथि जाबायलै लोगोफोर जोङो दायो थांनोसै डाइरेक्ट शुटिंआव लोगोफोर भिडिअखौबो बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों लाइक होनो दाबाव मोजां मोनाखैला डिसलाइक होनानै थां जेबो नङा